हामबाय मीडिया टाफक संनो जोंतिनि और प्रेस मीट मा खलाइका तम हिमाले मणिपुर जेबा बे गतना अंखा ओ गतना बेलाय खे सेलें मासिसा ओ गतना बेलाय खे लाची मासिसा तम हिमाले और वो मणिपुर 3 मास रमिनाय और वो जाति गोष्ठी दांगा अंगलाइखा जाति गोष्ठी नांगलाइखा फिया बासिंग और ते बनुखा आज जरावो नेटवर्क बंद खाइरि जाखा जखन नेटवर्क खुलोगो अबो आराय मास तो जों अबो नुखा अ गतना हंकाय 4 तारिख मे नि गतना 3 तारिख मे वो जखन बंगारा आंदोलन को स्टूडेंट रंगा करमतुये 4 तारिख नि मे हंकाय आरो उरपाति लाइखा जखन उरपाति लाइफ्रुनाय कायसा पाराव बर हाबिका कायसा पाराव न खरिका कायसा पाराव न खरि फुरुनाय नक सकसा फुरुनाय किरिजा गैनाय बुरि खरकताम बलंबुखा खाबलाइका ताइ बुमा बुफा दंगो आ जरावो पुलिस रक नुगैनाय बरक न सेफ्टिनि बागैनाय बरक न रमैतु बुइनाय जखन आ जे गेदारिं नाय रक बाय लामा मालायै बरक न कासुगैनाय गारिनि बुथाग्रुयै बरक न नारेखा आ जरावो पुलिस बो बरक न हेनाव बारखाय मारिका आबो ओंखना पाब्लिक जखन गोबां बांगो आरो बांगो आ समय पुलिस रक जदि कम कांखाय फानपायां गैथाङो अमाहाय गतना फान ओंखना ओ फान सानानि मुसुङो पुलिस रक अमाहाय कै याफार गाबो मानि परेबो बननि जे तमुं रंनो बजों आरो सिथायखलायो नायथायखलायो तेबो जों आरो साइमाका जे बुरि रक न बुरि खरक तामना रमतुमानि जत्तनि साकनि रि न खेंगिनाय बरक न रिकरि हिमरिका आ जागावो तंगो खरकसा 50 बोसोरनि बयस खलाय तिनि बुरि बुखुक अ बुरि बुखुक न हंका बर याकारि रहका ताइ खरंनि हंका 40 बोसोर ताइ 20 बोसोर बरक न हंका तुइ पारानि जे लामा हामिया जे काचा लामा अ लामाव हिमरिका हिमतुतै पर्यन्त बरक न सात गया जागा तांथ गया जागा आरो रग बरक याग्रिखा अमहाय नुगुइनाय मुक्तरि थांलिया नुगुइनाय माइततरा लाइलिया बेलाय खा खामो अमहाय गतना नरलो नुगुइ अम बुरि रकनि उपरो अमहाय जेबा अत्याचार खलाइका अमहाय के हिमरि मान परेबो बर कायसा खेतनि जे खेतव तलांगै माइनि माइ खेतनि माइ नाराव तलांगैनाय बना आरो पालखाय गणदर्शन खलाइका बा गैंगरेप खलाइका अब गैंगरेप खलाइ मानि परे चिनि ओ जे खरकनै बुरि बुखु बरकनि बयान अबनो जों बुजिखा बनो बयान मीडियानि बुसकांगो अ ककनो साका तिनि अ पुलिस रक बरकनि उपस्थितिते बरक तंख्रुनो अमहाय के हिमरि जाखा इरिकरि खलाइ जाखा ताइ गैंगरेप खलाइ जाखा हनि बसाका ताइ पुलिस रक निरक खैना बरक नासिक दंगो हिनि जे कक सामानि आं सानानि मुसुगु पुलिस प्रशासन पुलिस आइन जतनि बागै न थान एक जे जागाव बुरि रकनो अमहाय के जे बुरि रकनो चिरिग्रिबुइ बुरि रकनो अमहाय के असहाय न अमहाय खाय तंख्रु बरक आरो बुजानानि दरकार तंमानि तेबो सानानि मुसुगु आरो जे मुख्यमंत्री हिन तंनाय आरो मुख्यमंत्री बो निरक मुख्यमंत्री बो किसु साया अबनि बेपारो आसु बाय थागिया आ जागाव तिनि बिबिनो अमहाय के रिकरि हिमरि मानि नुगुइनाय खरकसा बुरि बुखुगनि बुफायं आमरि उइनाय बिबिनो बानचिनानि बागिनाय ब आगुगै थांख्रु हंगाय बन जे बुथारि सिबि मानि आबो बेलायखाय आबो निंदनीय बेलायखाय नासले मासिसा अबो बेलायखाय जलि मासिसा अमहाय के जे बुथार मानि अमहाय के जे बुरि रकनि ऊपर अत्याचार खलाय मानि ताइ कैसा हंका और बेलायके कुथुकाय वानसुक जांगानि कक हंका जे समय 4 तारिख मे वो गतना अंगो भिडियो भाइरल मानि हंका 19 तारिख जुलाई अंगो 19 तारिख जुलाई अंग मानि परेनो भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ब आप्रुसे कक सावो नरेंद्र मोदी जी ब साइमान दंगो जे मणिपुर जे अमहाय गतना गति तंमानि मणिपुर जे
अमहाय खलाई अमहाय गोष्ठी कुंडल उंगुई तंगमानी अब शुद्ध भाइरल उंगुई नमासी भाइरल उंगिया वो बोमाहाय उंगुई तंगना पियाबा मोदी जे आफ्रो से बिनि थुमानी सिसावो आफ्रो से बकक सावो इंगे आं अबनो सानानि मुसुनु जे जागाव पुलिस साइमानो जे जागाव मुख्यमंत्री बो साइमानानि क मुख्यमंत्री बो साइमानो तांगै अब प्रधानमंत्री न अकरनो जानो गया अंखना तांगै प्रधानमंत्री हिंगा हंकाबा आसो 3 मास दरिया और जे गुनगल उं तंगमानि जागाव जे आ जागाव प्रधानमंत्री वाइसापानो थांगिनाय अबनो सामाल गया अंखना एकै आं अबसे सानानि मुसुनु जे बिनि जरादा करि नै जे जों सुजानानै थांका हंकाय तेबो साइमानो जों खोनाव प्रधानमंत्री आ जरावो ओ 3 मासनि बिसिंगो ओ 3 मासनि जरावनो बो फ्रांस जापान नि अमेरिका रगो बो थांग बेरेखा अमहाय 8टा जागा दा कयटा जागा वो थांग बेरेखा असुक जागा से थांग बेरे मान हंकाय नों सालजा बुदानि जरा करिखा मणिपुर थांगिनाय नों अगतनानो सामालिनानि आपनि बागेनो तिनि जदि भिडियो भाइरल नगे हंकाय प्रधानमंत्री बो अकक सागला कामु जदि भिडियो भाइरल नगे हंकाय मणिपुर अमहाय जे बुरी रक अमहाय के सातक जात मानि बुरी रक जे लासे मासिंसा खैरि खुगुइनाय अमका हिमरि मानि अगतनानो न भारत वर्षनि बर रक नुगला कामु ताबो जत्त भारत वर्षनि बर रक नुगुइनाय अबनो बा कन्डेम खाइतंग अबनि प्रतिबाद जानो गुइतंग तेबो सानानि मुसुंग नरेंद्र मोदी जी नो दति खलाइनाय एक्शन नाहादि अब वानसुक जाकनानि कगया अब एक्शन नाहानानि ककसे ताम हिमालय जे काल्पित खरक जाया और काल्पित खरंग नै खरक तामिया और काल्पित निखा वीडियो फुटेज स्राय के जों नुगुइ दङ और अंखा 30-40 जन मत बरक दङ काल्पित दङ बरंग चिन्हित खायै बरंग खरकसा के सिनिबुइ रमबुइनाय बरक न अरेस्ट खलाइदि दति बरंग फांसी अर्डर मारिनाय जदि नों अरब जदि फांसी अर्डरिया बरंग हाइन जदि फियगुइरि कांकांकाय अब शुद्ध मणिपुर थागला अब सारा भारत वर्षनि राज्यबो अब सरगुइ थानाय और बिहार हिंदी उत्तर प्रदेश हिंदी और तमिलनाडु हिंदी जत जागाना सारगुइ थानाय ताम गिरेंटि तंगा सारगिया हिनाय जे जागाव पेंडेमिक कोरोना भाइरास जों खानावो उरंखापो आरो अंखापो हनिनाय एरपरे तिरप्रा हापायो ताबो अमहायनो उंनाय जदि अम ताबो सुक जरतै थाम गया जे दुसिनो शास्त्रिया हंकाय बररक तेबो उफालबारिनाय तेबो बररक सिरंनाय नुखाय मकरबाय सागो कलायो सागो मकरबाय खुंजुमै खाना हंकाय मकरबाय नुखाय सागो कलायपो अमहाय किनो जदि तिरप्राओ बताम गिरें दितंगा जे मणिपुर जे गतना गति तंगमानि और गतिया आपनि बागिनाय नरेंद्र मोदी जी नो अबनो कबो मुंगनारनाय जे सामानि नरेंद्र मोदी जी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हिनी सामानि और वो तेबो भारत माता की जय हिनी सामानि आओ भारत उनका सम्मानित तो देश भारत उनका भारत माता देश भारत माता देश न बांचिरिनानि बागै बा सम्मान जनक तरिनानि बागैनाय अमहाय नुंग्रामि सामुं तांनाय रंनो दति खाय अरेस्ट खलाई बरंनो कठोर शास्ति रुइनाय बरंनो अब बंगनि बरंनो एकदम निनि तामनि फांसी और कुनुताय शास्तिया फांसी रिनानि उंतुन नै कबो मुंनारगो बारा कक सालिया ताम हिमालय अमहाय के प्रधानमंत्री जदि अमहाय के एक्शन ना कांगा हंकाय बेलाय न जानाय जदि एक्शन ना हंका और स्राय मुंतंगुइ थानाय बिनि कुर्सी कमावै थानाय अहंका ब्रेनि साप तंरनाय आबनि बागैनि कुर्सी बानचिरेना मुसुंखा हंकाय दति अब ब्रेनि जे अमहाय के सम्मान हारि तंगमानि जागाव जतनि नबनु खुंगनो बुरि दंग अमहाय के नंग रक्षा खलायदि हिनाय नरेंद्र मोदी नि कबगुइनो आनि कक अरन थागा हाम